सेसब्लान हागोननि जों बर'नि गोदोनिफ्रायनो हज्रि खावबोनाय मोनसे जोंहा स्ल'गान दङ बेखौ जों होग्रोनि बयबो जै बर' हारिनि जै बर' हारिनि जै बर' बिमानि थेंक इउ खुंगा 34 थि नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि मुंख्लं सान फालिनाय दिनैनि बे गोथार हाबाफारिखौ दैदेननाय आफादगिरि नोंथां बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय जोंनि बिटिआर सरकारनि बुंथिगिरि गाहाय आलासि मानाव गेदेर खाथिराम बर' हाबाफारियावनो लिंहर जानाय एपइन्टेड स्पिकार बिब' गेदेर डक्टर अनजालि दैमारि चिफ एडभाइजार बर' वुमेन जास्टिस फराम आरो बिथांनि मावथि लोगोजो बिथांमोन हाबाफारियावनो लिंहर जानाय बायदि बाहागो लाफानो हानाय मोनसे समनि जांख्रिथायारि हान्जानि आफादगिरि आरो दिनैनि एमसिएलए मानाव गेदेर सायखं बसुमतारी एबा बि सावरायगिरा एमसिएलए बिटिआर खावलायनानै लिंहर जानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मानाव गेदेर फंबाय जनगुजिर आरो बिथांनि जिल्ला आरो आन्चलिक इउनिटनि मावथि लोगो नोंथांमोन बे हालामनि एबा दतमा कन्स्टिटिउन्सिनि टिसिएलसिसि चेयारमेन मानाव गेदेर जतीन्द्र ब्रह्म बर' हारिमु जिल्लानि आफादगिरि आरो लोगो नोंथांमोन जोंनि बर'नि सिनस्रि बर' साहित्य सभानि जिल्लानि आफादगिरि आरो बिथांनि मावथि लोगो नोंथांमोन हारिमु आफादनि जिल्लानि दैदेनगिरि नोंथांमोन बर' समाजनि जिल्ला आरो आन्चलिकनि दैदेनगिरि नोंथांमोन जोंनि आगुनि एक्स एनडिएफबि दैदेनगिरि आरो मावथि लोगो नोंथांमोन आरो बयनिख्रुइबो आंगोनिख्रुइ आंगोसिन जोंनि मुंख्लं न'खरनि बिमा बिफा आरो आंगो साफ्रोमबोनिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ हरग्रोबाय आं बावहाय
सिगांनानै लामा दिन्थिथों होननानै आं आर'ज खालामबाय। गिबियाव आङो जोंनियावहाय मोनसे उसुखुथु जाबाय थानाय बयनिख्रुइ देरसिन जेंना केस उइथड्रनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों। आंनि आखायाव दिनैसिम गासै केसफोरखौ जमा खालामनानै मोनफैनाय रिपर्ट बायदियै माखासेया फैगासिनो दङ, बेखौ सेकेन्ड पेजआव होनाय जागोन। फार्स्ट पेजआव इनक्लुडिं जेलाव थानाय मानव गेदेर एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्लानि केसखौ लाफानानै आंनि आखायाव जमा दंफैयो 2018था, नागालेण्डआव केस दङ 15था। बे 2018था आरो नागालेण्डनि 15था केसनि अनगायैबो दिनैसिमाव केस उइथड्र जानाय 430नि केसनि सोमोन्दै आं बुंनो नागिरदों। केस उइथड्र खालामजानो नागिरनाय जाय व्यक्तिफोरखौ थानायाव लिंहरदों जोंनि गोबां एक्स एनडिबि वार्कार बा एनडिबिनि इनभल्भ थानाय केसफोरखौ सोमोन्दो थानाय जोंनि मानसिफ्रा गिनानै थानायाव थाङा। बेनिखायनो गोनो गोथो जायालासेनो केसखौ उइथड्र खालामनो हाग्रोनायनि बे लामाखौ जायखिनिखौ उइथड्र खालामनो नागिरदों आं खोन्थाहरनो नागिरबाय। बाक्सायाव 58था केस उइथड्र खालामनायनि थाखाय खामानि सोलिगासिनो दङ, बिनि लिस्टखौ दा आंनिफ्राय लानानै थांनो हागोन। चिराङावहाय 153सा मानसिनि बा जोंनि एनडिबि केसजों इनभल्भ थानाय मानसिफोरनि केस उइथड्र जानो थांगासिनो दङ, बिनि लिस्टखौ दा आंनिफ्राय लानो हागोन। क'क्राझाराव 175सा मानसिफोरनि बा एनडिबि केसजों इनभल्भ थानाय सुबुंफोरनि केस उइथड्र खालामनायनि खामानि सोलिगासिनो दङ, बेनि लिस्टखौ आंनिफ्राय लानो हागोन। अदालगुरियाव 46सा एनडिबि केसजों इनभल्भ थानाय केस उइथड्र खालामनायनि हाबाफारि जागासिनो दङ, बिनि लिस्टखौ आंनिफ्राय लानो हागोन। दा जोंनियाव प्रसेसिं जागासिनो दङ 432था केस उइथड्रनि। बाखि बेखौ नागारनानै 2018 आरो नागालेण्डनि 15था केसखौ जों उइथड्र खालामनायनि थाखाय सावरायगासिनो दङ। बेवहाय जोंहा प्रब्लेमा जादों माखासे कनभिक्टेड आरो नन कनभिक्टेड केसनि खोथा एसे फैदों, बेखौ आं बेवहाय बुंनो नागिरा, बे माखासे जोंनि इसिङारि सावरायनाय, बेखायनो बेखौ जों गासैबो दैदेनगिरिफ्रा मिथिखागौ, गासैबो बाथ्राखौ अपेनलि सावरायजाया। मानोना सिङावहाय पजिटिभलि थांनाय 8/8/2022 मायथाइयाव जोंनि बेनिफ्राय थान्दै महरै गभर्नमेन्ट अफ इन्डिया लिंहरनाय बायदियै जोंनि जा थान्दैफोर थांनानै हम मिनिस्ट्रिजों सावरायहैदों, बे सावरायनायनि गेजेरजों गासैबो दायित्वखौनो गभर्नमेन्ट अफ आसामनो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया जाबसिन हरनाय बायदियै बे बाथ्राखौ जोङो आसाम गभर्नमेन्टनिसिम नारसिननाय जादों, जेरावहाय बलआ आसाम गभर्नमेन्टनि नेटआवहाय हाबफैबाय। बेखायनो दाखालि जेब्ला केबिनेट जादोंमोन, बै केबिनेट खालिबो जोङो मोनसे मेमरेन्डाम होदों 6 दफा लानानै, गासिबो एनडिबि रिलेटेड, मोनसेया इनक्लुसन एक्सक्लुसन आरो मोनसेया स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन 6.3 क्लजखौ लानानै। बेवहाय गासिबो अनगयिं प्रसेसआव जाबाय थानायखौ चिफ मिनिस्टारा खोन्थादों। जास्ट मोनसे बाथ्राखौ अब्लाबो जोङो उफेरा हिसाबै सावरायदेरदों, बे जादों 9 पइन्ट ना 10 पइन्ट मोनथाय बे आर्मि मिलिटारि माबानिया, आं एक्जेक्टलि बावगारबाय क्लजखौ, 10 नङाबा 9 मोननैनि गेजेराव मोनसे जागोन। बेखौ सावरायनायाव चिफ मिनिस्टारा गुरुत्त होदों, माने बिथाङा स्पेसियेलि जोंनि एक्स एनडिबि वार्कारफोरनि थाखाय, इनक्लुडिं एक्स एफसो वार्कार, बेखौ नोजोर बोनानै जोङो जेरावहाय बर'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्सखौ मुं दोननानै जोंनि हाग्रा बिफानखौ माबोरै संरैखा खालामनो हागोन, स्पेसियेलि जोङो पस्ट क्रिएट खालामनानै बा मोनसे प्लाटन हायो ना मोननै प्लाटन हायो, बेखौ जोङो खावलायनायाव बिथाङा बिमुं दोननायनि सायावहाय जेबो बुङाखै, खिन्थु
पस्ट क्रिएट खालामनायनि बाथ्राखौ बुंदों बे फरेस्ट गार्डखौनो जोङो बेटेलियन हिसाबै बा बर'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फोर्स हिसाबै जोंनियावहाय जेराव इसियावहाय बिटिआर सरकारनि एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिङावहाय सावरायनानै पास खालामनानै जोङो बेखौ प्रप'जालखौ आसाम गभर्नमेन्टनो हरखाबाय नाम दोननाया जेखियानो जाया बेखौ जोङो मावनाय जाथों होननानै जोङो सावरायनाय बायदियै बिथाङा बाथ्रा होदों बेखौ जोङो खोब गुरुत्व होनानै सावरायदों बाखि केसफोरखौ बियो अनगयिं प्रसेसआव दंगासिनो दङ बेखौ जोङो इसिङारि बाथ्रा हिसाबै जोङो सावरायनाय जागोन 2 नाम्बाराव जोंनियाव मोनसे बाथ्राखौ लानानै जोंनि एक्स एनडिबि वर्कार आरो सिम्पेटाइजारफोरा जोंनि दैदेनगिरिफोरनिसिम कुइसन खालामहरबाय थायो आं बे बाथ्राखौसो रोखा खालामनो नागिरदों जोंनियाव 4000निख्रुइबो बांसिन एक्स एनडिबि वर्कारफोरा अलरेडि रिहेबिलिटेसन पेकेजखौ मोनखाबाय दानिया थालांबावदों हार्डकोर केडार हिसाबै 745 नि गेजेराव जोंनियाव बबे बै समनि फेक्सननिफ्राय बेसेबां दङ बेखौ आङो आलादायै लिरना दोनखादों दा 745 आ हार्डकोर केडार किन्तु टटेल जोंनियाव दासिमबो रिहेबिलिटेसननि थाखाय साबमिट होनाया 5666 बिनिनो 745 आ हार्डकोर केडार थामथियाव जोंनियाव मार्टियार्सनि बाथ्राखौ लानानै एबा एक्स ग्रेसियानि बाथ्राखौ लानानै खोब सोंनाय फिननाय बायदिसिना जथुमा लालाबायनाय पलिटिकेलि मिसआन्डारस्टेन्डिं खालामनो नागिरनाय बाथ्रा ओंखारलागासिनो दङ आं बे बाथ्राखौसो रोखा खालामनो नागिरदों जेराव दिनै जोंनि बिब' गेदेर डक्टर अनजलि दैमारि बिथांजोआबो फैखादों जों गासैखौबो क्लियार जानाया मोजां जोङो हारिखौ बोखांनो थाखायसो जोंनि मुंख्लंफोरा बा जोंनि दावहारु फंबाय बिनानाव बा बिदा बिब'मोना मुंख्लं जालांदों गोबां जोंनि बिमाफोरा मलेस्टेड जादों आरो गोबांखौ जोङो दिनै नागिरनानै मोनाखै गोदाव सोराव जिउ खोमानानै लानो गोनां जादों नाथाय जोंनि गेजेराव माखासे मानसिफोरा गाव गावनि व्यक्तिगत स्वार्थनि थाखाय मुंख्लंनि मुङावहाय मुंख्लंनि लिस्ट खालामनानै हरफानाया दुखुनांथाव बाथ्रा थांनाय बैसागुआव जों जेब्ला गलाघाटआवहाय बैसागु मानिनो थाखाय थांदोंमोन एमपि बिथां रेनगोरा नार्जारी आरो बर' कसारी वेलफेयार काउन्सिलनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोन आरो जोंनि डिपुटि चिफ आदा गबिन्द बसुमतारी आं आरो बड'सा एमएलए बिथां जयै थांनाय समाव मुंख्लंफोरानो जोंजों बैसागु मोसाखाबाय दङमोन बे दुखुनांथाव बाथ्रा आरो आं थोंजोङै मोनसे बाथ्राखौ बुंहरबावनो नागिरदों मुंख्लंनि मुंखौ लानानै गेम गेलेनो नाङा बा पलिटिक्स गेलेनो नाङा बेवहाय जोंहा इमोसनेल इस्यु दङ आनडिभाइडेड सनितपुर डिस्ट्रिक्टआव 500निख्रुइबो बांसिन 2 नाम्बारनि मुंख्लं लिस्टआ फैदों बेखौ जोङो दाननाय जाबाय बे दाननायाव जुदि सोरबा थार मुंख्लंआ थालांदोंब्ला निमाहा खालामो बेखौ जोङो सेकेन्ड पेजआव सालिजारि खालामनानै सोसननाय जागोन बेनिखायनो बेखौ लानानै गेम गेलेनो दानांगिरथों आरो जोंनि जा दावहारु आगुनि दावहारु लोगो नोंथांमोनाबो जोंनि इमोसनेल इस्युखौ एटाचमेन्ट खालामफानानै जेरावहाय 34 बोसोर जोंनि मुभमेन्टनि मुंख्लंनि बेसेनखौ जोङो नोजोर बोनानै नंखाय मानसिया जेन मुंख्लंनि लिस्टआव हाबा बेखौ नोजोर बोफानो थाखाय आं खावलायनाय थाबाय दिनैसिमाव आङो दायित्व होजानाय बायदियै 3110 मुंख्लंफोरनि लिस्टखौ एप्रुभ खालामनाय जाबाय बेखौ दिनै नांगौब्ला नोंथांमोननो आङो डिस्ट्रिक्ट वाइसै राननानै हरनो हागोन आरो बे डिस्ट्रिक्ट वाइसै राननानै हरनाय 2 नाम्बार मुंख्लं सोरबा हाबदेरनानै दङब्ला खावलायो नोंथांमोना आंनि वाट्सएपआव बेखौ दानख'नानै जेन बा सिरियेल नाम्बारखौ खोन्थानानै जेन हरो आरो आंबो हानायमानि बिजिरगासिनो दङ दाखालिसो क'क्राझार जिल्लानिफ्राय 3 फैबावदों सासेया मास्टारमोन बियो खुनु सोमोन्दो गैयामोन
सोमोन्दो गैयालासेनो नेचारेल डेथ जालांदों एनडिबिजों बियो मालाबाबो सोमोन्दो गैयामोन हयथ' थाइसे थाइनै मालाबा बियो जोंनो साफ्रोमबो बर' हारियानो जेराव सोमावसारनायजों सोमोन्दो दङ बिदि होननानै साफ्रोमबो बर' हारियानो नेचारेल डेथ जायोब्ला दे मुंख्लंनि लिस्टआव हाबगोन बेखौ दा सान बेनिखायनो खावलायदों बेफोरबायदिखौ जोङो दानगासिनो दङ आंनिफ्राय आं हानायमानि खिन्थु 2 नाम्बारनि मुंख्लंनो मालाबाबो फैसा होनायाव हेफाजाब होनाय नङा आं नोंथांमोननो दिनै बाथ्रा होनाय जाबाय जिखियानो जाया जोंनियाव दिनैसिम 68सा मानाव गेदेर दैदेनगिरि आरो जोंनि मावथि लोगोमोना जेलाव हाबनानै दङ दा बेफोरखौ जोङो माब्रै जेलनिफ्राय उदां बारनि गेजेराव लाबोगोन बा उदां नख्रांनि गेजेराव लाबोगोन बेनि सावरायनाया सिङाव सोलिगासिनो दङ बेक्तिगत भाबै जोङो खोब मोजाङै मिन्थिगौ आब' अनजलि दैमारियाबो बे खामानिखौ मावगासिनो दङ आरो बिथांनि हान्जायाबो मावदों अब्लाबो जोंनिफ्रायबो बेखौ एडभकेट लगायनानै साथाम एडभकेटखौ नांहोनानै डाइरेक्टर जेनेरेलाबो बेवहाय एडभकेट जेनेरेलाबो बेवहाय इनभल्भ दङ बे खामानिखौ जोङो मावगासिनो दङ माखासे इसिङारि बुंथावै बाथ्रा थानायनि थाखाय बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनाय जानाय नंला बेखौ जोङो आलादायै सावरायनाय जागोन जेखियानो जायाथों गासै रिपर्टखौ आं थुलमुलै नोंथांमोननो फोरमायथिनानै होबाय देन जोंनि बिबुंगिरि बिथांमोनाबो दिनैनि बे बिबुंसारनि गेजेरजों मोजाङै बिबुंसार होनो हानाय बायदि दा आं मोनसे बाथ्राखौल' बुंनो नागिरदों 7,000 फ्राय 7,000 बोसोर रायजो जाबोनाय बर' हारिया सोरबा जाथिया सोरबा बेक्तिया सोरबा सुथुरा बुंनो नागिरनाय बायदि जों खिन्थु हिंसानि लामाखौ लाग्रा बर' हारि नङा जों जेब्लायबो जै जै मै मै रायजो जानो सान्थियै ज' जाजाय हान्थिनो जों जेब्लायबो मोजां मोनग्रा मोनसे हारि नंगौ जेब्ला गिदिर गिदिर नाया फिसा फिसा नाखौ मनग्लाबनो नागिरो बै फिसा फिसा नाया गावसोरखौ बासायनो थाखाय गुबुन मोनसे राहा लामा लायो आरो जोंबो बर' हारिया 34 बोसोर मुभमेन्टनि सिगां जा थासारिनि जों मोगा मोगि जादोंमोन बिनि थाखायनो जोंनि मुभमेन्टआ आर्म स्ट्रागलआ स्टार्ट जादोंमोन नाथाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामनि पजिटिभ जा सेन्टिमेन्ट बेखौ नुनानै दिनै जोङो जोंनि दावहाखौ दोनथ'बाय बा जोङो सिजफायार खालामबाय एकर्ड खालामबाय जोङो सान्थि दाखांफिनबाय जोंनि हारिखौ सोमावसारग्रा हारि होननानै गोबां मानसिया गोबां हारिया बोखावफ्लेनानै जोंखौनो अस्त्र महरै अर्जुननि जिलिदनि बानफोर बायदि गावनो नागिरो बेफोरबायदि गावनो नागिरनायनिफ्राय जोङो सांग्रां जानांगोन आं बुंनो नागिराखै जोंनि रिभलुसना जोब्बाय आंथ' बुङो जोंनि रिभलुसना दाबो दङ नाथाय बे रिभलुसना गुबुन बिथिंनि रिभलुसन जानांगोन एबा जागोन थांनाय 34 बोसोर जोंनि नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डनि दैदेननायाव बर' हारिनि जा सोमावसारनाय जोंनि जा गुदि मोन्थाय हा हारियारि बिमाखौ बासायनायनि जा थांखि बेजों जोंनि जा रांखान्थि बेबस्था समाजखान्थि बेबस्था राजखान्थि बेबस्था आरो आसारखान्थि एबा धोरोम खान्थिया गोग्लैसोनानै थादोंब्लाबो जोङो बेखौसो साननांगोन दिनै जोङो आवमा सोबनानै गोरोन्थाय नांनाय मोनसे हारि नङा जोंखौ आवमा सोबजानानै गोरोन्थाय नांनाय मोनसे हारि हिसाबै सोरबाया नोजोर बोबाय दङ नामा बेखौबो जोङो नोजोर बोनांगोन बिनिखायनो दिनै
बिटिआर सरकारनि आं सासे सोद्रोमा जानानै जोंनि साफ्रोमबो बै समनि मावथि लोगो एक्स एनडिबि वर्कारफोरखौ धन्यबाद होदों। नांगौ समाव जोङो जदियो बै समावहाय मानबिबा खैसारनि थाखाय जोङो आलाय सिलाय लेथेर फेथेर जादोंब्लाबो जोङो दिनै खौसे जानायनि सम फैदों गुबुन मोनसे रिभलिउसनारि सेन्टिमेन्टजों आवगायलांनायनि थाखाय। बे जागोन ग्रीन रेभलिउसन। जोंनि रांखान्थि बिथिंखौ जों फिन रोदोमखांहोफिननांगोन। समाज बेबस्थाखौ जोङो फिन रोदोमखांहोफिननांगोन। राजखान्थि बिथिंखौ जोङो फिन रोदोमखांहोफिननांगोन आरो बेनि थाखाय नांगोन जोंनो खौसेथि। बे खौसेथिया नाथाय बबेबा राजखान्थि हान्जाखौ थुलुंगानायनि नङा, बबेबा राजखान्थि हान्जाजों ज' जानानै सोरखौबा नाख्रेबनायनि नङा। बे मोनसेल' जानांगोन रांखान्थि बिथिंखौ जौगाहोनाय, रोदोमखांहोनाय, राजखान्थि समाजखान्थि बेफोर सोमोन्दो थानानै जोंनि हा, हारि आरो बिमा बे मोनथाम बेसादखौ जोङो माबोरै गोजौ थाखोआव लांनो हागोन बे नोजोरजोंसो फिन रोदोमखांहोफिननायनि मिजिंजों दिनैनि 34थि एनडिबिनि मुंख्लं सान फालिनायनि गेजेरजों जोंनि बर' समाजनि गेजेराव खौसेथि लाबोनायनि मोनसे दोहौ। बिटिआर सरकारा जोंनि एक्स एनडिबि वर्कारफोरा आलाय सिलाय दाजाथों, हाफा मुवा दाजाथों, माबा मोनसे गावनि आथिङाव गसंथाथों। 34 बोसोर सोमावसारनायनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि बे 21st सेन्चुरिनि मोनसे रिभलिउसनारि पेजआवहाय जोंबो ग्रीन रेभलिउसनखौ लाबोनानै एनडिबि एक्स वर्कारफोरनि गेजेरजोंनो हारिखौ दाखांफिननो हायो नामा होनना मिजिंथिनानै जोंनि प्रमद बर' बिथां, मानाव गेदेर बिटिआरनि चिफआ जोंनि एक्स एनडिबिफोरनि मोनबा जिल्लायाव थानाय एनडिबिफोरखौ मडेल हिसाबै जौगाखांनायजों लोगोसे हारिखौ थुलुंगानो हाथों होननानै 5 कौटि रां अलरेडि बिथाङा सेंसन होबाय। दा बे 5 कौटि रांखौ मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंनि एक्स एनडिबिफोरनि न'खर, मार्टियार्सफोरनि न'खर आरो जोंनि इयुन जोलैखौ लुखांनायनि थांखिजों जोङो माबोरै ग्रीन रेभलिउसनखौ जों स्टार्ट खालामनो हागोन बेनि थाखायसो जोङो मोनसे प्रप'जाल खालामनांगोन। थामहिनबा जोङो मोनसे डिपिआर बानायनांगोन जाय डिपिआरआ जोंनि इयुनखौ जेब्लायबो सुंथागोन। आङो हा बिफानखौ सामलायबाय थानाय हिसाबै, हाग्रा बिफानखौबो सामलायबाय थानाय हिसाबै जोंनियावहाय हाग्रा बिफाननि सिङाव एबा जोंनि बिटिआरनि सिङावहाय गोबां हाया गोग्लैसोनानै दङ। जाय गोग्लैसोनाय हायावहाय जोङो दिनै मुंबो मावनो हायाखै आरो बे गोग्लैसोनाय हाया गोमानायनिफ्राय गोमालांनो थांगासिनो दङ। बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि एक्सएम कमरेड बिथांमोनखौ जोङो बै हाफोरखौ जोंनि आखाइनि हाबाजों मावनानै दिन्थिनानै बे हाया जे जोंनि हारि दाखांनायाव, फिन लुखांफिननायाव हेफाजाब होनो हायो बेखौ जोङो मडेल हिसाबै फोरमान होनो आवगायबोनांगोन। आरो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बाथ्रा होदों जोंनि बिटिआर सरकारा जोंनि एक्स एनडिबि वर्कारफोरनो मावनो थाखाय बा जोंनि इन्डास्ट्रिफोरखौ लुखांनो थाखाय जोङो हा हगारना होनो थाखाय राजि। मोनसे दुखुनांथाव बाथ्राया जादों जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक काउन्सिलनि सिङाव थानाय जोंनि सरकारि हाफोर, काउन्सिलनि सिङाव थानाय जोंनि प्रप'ज रिजार्भ फरेस्ट एरियाफोर, बेफोरबायदि हाफोराव दिनै इलिगेलि जायफोरा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक क्रिएशन जानायनि उनावसो फैलाबायदों, जायफोरा नैथि बर' एकर्ड 10 फेब्रुवारि 2003 मायथाइनि उनावसो फैनानै गावखौनो बर' हालामनि मानसि होननानै बुंलाबायदों, बेफोर मानसिफोरासो अकुपाय खालामलाबायनानै जोंनि हाफोरखौ मिसइउज खालामगासिनो दङ। बिनि थाखाय जोङो आवगायबोनांगोन।
जोङो आखाइ हमनानै बा आखाइ मुथुनानै थानायनि सम नङा जों साफ्रोमबो गावबा गावनि दायित्वखौ लानांगोन जोंनि दिनैनि स्ल'गाना जानांगोन हा हारि आरो बिमा हा हारि आरो बिमाखौ जोङो माबोरै बासायना लाखिनो हागोन बेखौ जोङो साननांगोन मानोना जोंनि गोबां बिजिरगिरिफोरा फरायगिरिफोरा सानसुमैफोरा बुङो मोनफ्रोमबो 14 साननि गेजेर गेजेर मोनफा मोनफा राव हारिमु थुनलाइ आरो हारिया जोबलांगासिनो दङ जोङो जोंनि हा हारि आरो बिमानि सायावहाय सांग्रां नङाबा बेखौ जुगामियै जों फोथांना लाखिनायनि थाखाय बयबो जोङो गाव गावनि दायित्वखौ फाफ्लियाव बाननानै लायाब्ला आं बुंगोन जोंनि बर' हारियाबो 2040-50 नि गेजेराव प्राय 7,000 सामथिं रावफोरनि मुलुगनि रावफोरनि गेजेराव जोबै 355टाल' राव थागोन होननाय बायदि जोंनि बर' रावाबो फैगौ 2050 मायथाइनि गेजेराव बा बर' बिमायाबो जोबस्रांगोन नामा बर' हारियाबो जोबस्रांगोन नामा बर' होननायनि सिनायथियाबो जोबस्रांगोन नामा बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों गोबां बाथ्रा बुङा जोंनाव बुंथिगिरि बिथांमोन दंखायो आं जास्ट नोंथांमोननो बुंनायावहाय गाहाम जानाय बायदियै सुबिदा जानाय बायदियै बेखिनिखौल' बुंथिना होनाय जाबाय मुंख्लं बिथांमोनखौ खेबसेबाव सेलुट होनानै जोंनि हारिनि थाखाय खास्रि बिस्रियै दिनै जेलाव खाथिनानै दुखु सैनांनाय गेदेमा बिथांमोनखौ खेबसेबाव सेलुट होनानै साफ्रोमनि बेसिम आंनि अननाय सिबिनायखौ हरबावनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों